बादि आरो मिथिंगाया जाहैबाय मोनसे ट्रेजार बादि बाख्रि बादि बावहाय गोबां बेसेन गोसा सम्पदफोर दङ जों बेखौ संरैखाथि होनांगोन जोङो मिथिंगानिफ्राय फरायनो हायो सोलोंनो हायो रिसार्च खालामनो हायो स्टाडि खालामनो हायो जोंनाव जुदि नेचारेल रिसोर्सेसफोर थायाब्ला जों बेफोरखौ सोलोंनो हाया गिदिर गिदिर इउनिभार्सिटिफ्रावबो बटानिखौ लानानै जुल'जिखौ लानानै अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड बेफोरखौ लानानै केमिस्ट्रि बटानि जुल'जिफोरखौ सोलोंनो गोनां जायो रिसार्च खालामनो गोनां जायो नाथाय जोंनाव बेफोर साबजेक्टफ्रा गासिबो मिथिंगायावनो दंखाजोबो बेखौ जोङो संरैखाथि होनांगोन अब्लासो जोंनि बे ओनसोला लोगोसे बिटिआर ओनसोला बयजोंबो सिनायजानाय आरो समायना रमायना जागोन लोगोसे मिथिंगानि गोग्गो आबहावाजों सुबुं माहारिया गोग्गो देहा लानानै थांनानै थानो हागोन बिनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ संरैखाथि खालामनायाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जेसे हायो एसे मदद खालामनो थाखाय जोङो खावलायो ग्रिन रेन्जखौ बेखेवनाय हाबाफारियाव रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ वेलकाम खालामदों दुंब्रुदै बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ साबायखर बिनि ओंथियानो जाहैबाय रायजो राजाफ्रा जल जंगल जमिन बेजों सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिनो लुबैदोंमोन आरो बे जल जंगल जमिनजों सम्पर्क थानाय माखासे हाबाफारिखौ माबोरैहाय खुंग्रिं ओनसोलावनो मावलांनो हागोन बिनि सोमोन्दै मिथिनो नाजादोंमोन दा जोङो बेखेवनायनि गेजेरजों बिथांमोननो जों फोरमायबाय जे दिनैनिफ्राय बे खुंग्रिं ओनसोलावनो खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरेस्टजों रिलेटेड गासिबो हाबाफारिफोरखौ बावहायनो मावनो हासिगोन रानिखाथायाव थांनांनाय नंलिया फरेस्ट राइट एक्टनि आन्डाराव जानाखि हा हुनि खामानि बेखौबो बाहायनो मावनो हानाय जासिगोन आरो लोगोसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानाखि स्टाफफोर बिथांमोनहा जोंनि बावैसो एनाउन्स खालामजानाय डिक्लेयार खालामजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव जथेस्थ रोखोमनि सुबिदा जागोन आरो बिनिफ्राय जोङो लासैनो जेराव जेराव भालनारेबल एरिया दङ खुंग्रिं रेन्जनि आन्डारावनो जोङो माखासे बिट अफिसफोरखौ एन्टि पचिं केम्पफोरखौ लासैनो जों बानायलांगोन आरो बे नेशनेल पार्कआ नटिफाइ जानायनि उनाव गोबां रोखोमनि बावहाय माने इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय जाहैगोन दा जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दानि गोदान नेशनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव जाहाथे रायजो राजाफोरखौ एवारनेस लाबोयो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफोरखौ जाहाथे मदद होयो बेखौनो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो।